आं full fit and fine. Welcome back to my channel. Jonalini yoga गासिखौबो फरायहरबाय. दिनै फैलायबाय नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै ओमफ्राय मोनसे रेसिपि शेयार खालामनो होननानै आं बे रेसिपिखौ सिगाङावहाय मोनसे सासे मानसिनि इउटुबाव नायनानै मोनदोंमोन आरो ओमफ्राय उनाव नायफिनाखै आङो माबायदि ओमफ्राय दा जोङो इनग्रेडियेन्ट्सफोरा दंखायो नालाय न'आव थ' बेखौ जोङो एक्सपेरिमेन्ट खालामनो नागिरदों जे माबायदि जामारगोन आंबो ट्राइ खालामफेराखै होमब्ला माबायदि जायो नोंथांमोना नुगोन भिडिअखौ जोबजासे नायोब्ला आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय जोबजासे नायलांगोन होननानै होमब्ला भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै बेथिंजाय हाग्रोबाय दा पियास ओमफ्राय रेसिपिया मा मिथिगोना नैबे ओंखाम गोजांनि मा होनगोन बेखौ आसि बिमा मेथाइ ओमफ्राय बिदिनो संख्रि दं बे जाबाय चाट मसाला ओमफ्राय बे जाबाय दाउदै बे चिलि पाउडार ओमफ्राय नै बेखौ आङो सुजि बेखौ एसे माबानानै एवफ्रामनानै लादो ओमफ्राय उनाव बिथिंजाय दङ गरम मसाला बेखौ मिक्सिदाव उननानै लाग्रोखाबाय ओमफ्राय बिथिंजाय दङ बानलु सामब्राम गुफुर हाइजें देनाय खामानियानो आङो दसे रायज्लायनोसै नोंथांमोनजों बिराद भिडिअ लानो एकदमबारे बादोंमोन होमबाबो ला होननायखाय लाथारनोसै होननानै लाबाय एकदमबारे दाखालिनिफ्रायनो गन्थंआ बिराद सागासिनो ओमफ्राय एसे थैबो ओंखारदों मा जादोंथाय मिथिया बिराद खस्थ'थार मोनगासिनो आं बे साननैसोआ ओमफ्राय दा सोरबा बुंलायगोन दे बेखौहाय मानो खादों होननानै आं खर' सुदों ओमफ्राय दा ओंखाम आरि संनाय जागोन ना खानाय आरि गगोन ओंखायनोथ' आं बेखौ खानानै लाखाबाय आरो सोरबा कमेन्ट्सबो हरबावदोंमोन जे आब'आ मानो खानायखौ एकदम गोजौ खाखोयो सादु बाबा बायदि आं एकदमबारे थानो हाया जेथिया ओंखाम आरि सङो खानायफोरा नांलाबायोना गोदोनाफोराव माबाफोरा एकदम सुथारा ओंखायनोथ' एकदमबारे गोजौ खाखोनानै लाखायो ओमफ्राय सानसे बिदिनो खामानि मावबाय थायो ओमफ्राय दा पियासखौ हाखांबाय जोंना गाबुलायजासे बैथिंजाय बोराय सासे आलासि फैदों आङो स्पेसियेलि बिथांखौ लेंहरदों आंनि एक्सपेरिमेन्टआ जाबाथाय माबायदि जागोन बेखौ टेस्ट खालामनो बुदर-दर ओमफ्राय दा बिना बुरैया मबाइलाव नुबासो सानबाय थासिगोन आरो आयौ बोराया पियास आसुगुरखौ इगनर खालामदे आङो दानिसो साफा खालामदोंमोन ओमफ्राय दा जाफिनबाय आलु हानाय लोगो लोगोनो माथो खालामनो मावथि नालाय जाखागोन बिदिया टें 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 नै पियासखौ हाखांबाय ओमफ्राय मेथाइ ना मा होनगोन मिथिला दे आङो ओमफ्राय जों मोननै सिस्टेमाव बानायगोन मोनसेया संख्रिनि मोनसेया सुइट ओमफ्राय नैबे पियास एसे संख्रिनियाव एसे नमकिनाव एसे स्पाइसि जानांगोन ना थ' बेहाय जेसेबां मस्ला होदों पियासआ बाराद्राय जाबाय बांद्राय पियास होनाङा एसे दोनबाय आङो ओमफ्राय समान लानि थिंजाय बानायगोन स्नेक्स ओमफ्राय होगोन बेहाय चिलि पाउडार ओमफ्राय नैबे गरम मसालाखौ ओमफ्राय बे चाट मसालाखौ बेखौ दाहायबो होगोन गोथाव जायो ओमफ्राय उनाव बिथिंजाय सामब्राम गुफुर आरो हाइजें देनायखौ बाराद्राय बुरजा होनाङा आरो बे बुस्थुखौ एसेल' ओरैनो ओमफ्राय उनाव होगोन संख्रि दै लागासिनो संख्रि ओमफ्राय उनाव बे सुजि बिथिंजाय सुइट्सनि थाखाय गोथाव जाबासो खोन्थागोन दे गोथाव जायाबा खोन्थाया बिथिंजाय सुइट्सनि ओमफ्राय बेखौ होगोन सुजि एवनायखौ
ओमफ्राय बे सिनि संख्रि होगोन संख्रिखौ मानो होदों मिथिगोन ना जिखुनु स्वीट बानायबाथाय एसे संख्रि होनानै होयोबाथाय बिनि टेस्टआ एसे इनहेन्स जायो आरो बेखौ मिक्स खालामबाय मोजाङैनो मोनसे खुरै लालाय रानि बेखौबो मिक्स खालामबाय ओमफ्राय जाथ'बाय दा ओमफ्राय मोनसे लिकुइड बानायगोन जोङो बेयो एसे माबा होगोन मा होनोमोनलाय बेखौ बेसन का लड्डू भी बनाना पड़ेगा बेसन का लड्डू भी बनाना पड़ेगा दावदै लिकुइडआव संख्रिल' हो एसे बिराद मोजां गलाय दे खालि गोदैनि आरो बेयो बेखौबो बेहाय दिप खालामगोन जेतिया बेहाय माबायोना होमबाना बेखौ एसे गलायनानै लाबाय ओमफ्राय द'आ जाजोब्बाय जोंना बे नमकिन बे संख्रिनि ओमफ्राय उनाव बे स्वीट गोदैनि होमबा दा बेखौ जोङो सावनोसै बिदिनो जानखाबाय अलरेडि साराय ओमफ्राय साराया दुंखाबाय ओमफ्राय होनोसै ओमफ्राय नै बिदिनो संगासिनो आइया जिंखाजों ना बेनि उनाव जों फार्स्टआवनो एवग्रोबाय संख्रिनिखौ नमकिनखौ बेखौ दसे थाखांनायनि उनाव बेलथायनानै हो गेजेर गेजेर हमनानै दे नङाबा बायलांबा ओमफ्राय दा बेयो जाबाय बिदि गोजा जाजासे दोन होमबानो जागोन जोंना बेयो जाबाय दा खांनोसै
Jadi kasih sistem kayak. Godayaथ' थिगानो दङ. Mà try खालामसो माबाहो संख्रिनिया. संख्रिनिया ya? Mama stop dulu. संख्रिनिया बारा गोथाव. Try खालामनोबा सिनिनिखौ try खालाम. संख्रिनिया बांद्राय गोथाव जाया. खिन्थु बे सिनिनियाव नारिखलबो होफानो हायो. नारिखल होबा आरोबाव गोथावसिन जागोन ना? होमबा एक्सपेरिमेन्टआ डान. सिनिनिखौ संनानै जा. ओरैनो ओंखाम गोजांखौ गारस्लायस्लाय. जुदि ओंखाम गोजां आग्लायदोंबा होमबा दिनैनि रेसिपि एक्सपेरिमेन्ट खालामनायनि क्रेडिट थाङो बिथांनिसिम. बिथां नङाबा जाफुङामोन. खारन बिथाङा ओरैबायदि जखा गैयि ओंखाम सङो. मालाबा फुङाव ओंखाम गोजां जासे जानानैबो आग्लायबावलायो. ओमफ्राय दिनै बिदिनो जादोंमोन. ओमफ्राय मालाबा आरो मा खालामो साथाम सानैनि आन्था संनानै ओमफ्राय ओंखामखौनो माने जाफुबाय थानायाव संफिननो गोनां जाबावलायो. ओरैबायदि जखा गैयि मालाबा बिदिनो खालामो बे. ओमफ्राय उनाव संनायावबोथ' बिदिनोसै एकदमबारे डेन्जारखा. सानसेखालिथ' थास' बिबारखौ ओरैबायदि संबाय जिबनाव माने बिदि थास' बिबार ओंख्रि मोनजाफेराखै. मानग्लुंजोबनानै गोदोनायानो बुथे जाजोब्बायमोन. या माबा ओंखामनि माबा चक्लेट. ओंखामनि चक्लेट. जालाय गोथाव जागोन ना जायाखै खोन्था ओमफ्राय रायजो राजाफोरनो. गोथाव होमबा खोन्थाहर गोथाव जादों होननानै. गोथाव जादों ना? गोथाव जादों ना? होमब्ला दा जोङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै. खामानिबो मेरला दंबावो. मिस्ट्रिफोरनो ओंखाम संनांगौ दङ, ओंखाम जाहोनांगौ दङ. ओमफ्राय उनाव जोङो दा बेलासियाव थांनो नागिरदों थियेटार नायनो. हारसा थियेटारसो आब्बाहन होनो. सोरबा आंखौ लोगो मोनबाथाय माथो होआ आंनि साबसक्राइबारफोर. लोगो पान जाहोखागोन आं. आब' आं नोंनि साबसक्राइबार बिदि होनबानो जाबाय. लोगो पान मोनसे जाहोखागोन. थ' होमब्ला भिडिअखौ जोङो बेखिनियावनो दोनथ'नोसै. भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै हो जाहाथे आंनि भिडिअनि गोदान आपडेटआ नोंथांमोननिसिम थाङो. बेखिनियावनो फोजोबनोसै. लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ. होमब्लासिमालासे मोजाङै था, गोजोनै था आरो अनज्लायनानै था. बेनिफ्राय जनालिखौबो अनबाय था. बाय बाय.